सानैया माब्लाबा जाथि आरो हारिनि न'खरनि गामिनि ओनसोलनि माबा मोनसे बेबायदि खामानिफ्राव बिथांमोनहा बिबान लादोंना दायित्व लादोंना गामियाव बिथांमोनखौ माबायदि स्वीकृति होयो बिथांमोन सानैया न'खरनि बिमा बिफानि खोथाफोरखौ माबायदि मानियो माब्रै सोलियो मारै जायो मारै थायो जाय मानसिफ्रा दिनै रावखौबो सिनायनो रोङा बेफोरबायदि मानसिफोरखौ लानानै जाथियाव जोंहा जेबो जाया। दिनै एबसुआ जुदि सानसे गैयाब्ला जाथिया मा अबस्थायाव जागोन बिथांमोना बे बाथ्राखौ सानदोंना सानाखै। दा दिनैनि अबस्थासिम जि अबस्थायाव लानानै फैबाय एबसु बायदि आफादा दा बेवहाय बेखौ सोंखारिनायनि बा बुंनायनि लाजि फोनांनायनि अपमान खालामनायनि बिथांमोना बबेहाय बेबायदि मोन्थायखौ मोनदों। दिनै खुलुमबाय। गिबियावनो 2024 इंराजि मायथाइ आरो मागो दमासि फोरबोनि बनगर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दा दिनैहाय जोङो माखासे बाथ्राफोरखौ लानानै सानैसो इउटुबार बिथांमोननि हेंथायै जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुंनो थाखाय दिनै जोङो थाम-थिम जादों। बनगर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बिथांमोननि माखासे भिडिअफोरखौ जोङो नुबाय थादों सानैसो जायफोर इउटुबार बिथांमोनखौ। दा थांनाय 14 तारिखआवहायो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोंनि जेनाखि थान्दै जख'न्थाइ कसुगाव जलायस्रियाव जानाय बावहायो जोंनि एबसु नि दैदेननायावहायो हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बावहाय माखासे निसा बेसादफोरखौ गारनायनि थाखाय बाथ्राफोर बुंनाय जादोंमोन। दा बेखौ लानानै एनिथिं एमजे बिथां आरो गेरेमसा बिसोर सानै इउटुबार बिथांमोनहा जोंनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ लानानै आरो जोंनि हानजा सुरनायखौ लानानै गोबांथार बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय थादों। दा बेवहाय जों बेखौनो बुंनो नागिरदों एबसुआ हारिनि सिनायथि थामोन्था आरो रैखाथिखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। एबसुआ हारियाव खौसेथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। एबसुआ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। एबसुआ समाजखौ ड्राग्स आरो फेग्रा मुवानिफ्राय अराय गोजानाव दोननो थाखाय खामानि मावगासिनो दङ। दा बेबायदि समाव एनिथिं एमजे आरो गेरेमसा बसुमतारी इउटुबार सानैया एबसुखौ जानला मोनला बखिलाबाय थानाय बा बुंनाय खौ एबसुआ आरोबाव सह्य खालामनानै थानायनि बावहाय सिमा बारबाय। दा बिथांमोन सानैया दा बिथांमोनखौ जोङो निमाहा होनाय नंला। जोङो दिनैहाय बनगर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोख्रों रावै जों बिथांमोनखौ सोंखारिगोन। दिनैहाय बिसोर सानैबो बर' हारिखौ गावस्राहोनो नाजाबाय थानाय आरो खामानि मावगासिनो थानायखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों बिथांमोनहा। दा गावजों गावनि गेजेराव एना एनि सानलायनायखौ लाबोगासिनो दं बिथांमोनहा। बेनिखायनो जोंनि दख'रा एबसुआ दिनै थांखि लाबाय जे बिसोर सानैखौबो निमाहा होनाय जानाय नङा जिखुनु अबस्थायाव। दा नांगौब्ला हारिनि थाखाय जोङो केस जानांगौबा केसबो जागोन आरो जेलाव थांनांगौबा जेलाव थांनोबो जोङो रेडि थियारिसै। आरो बेनि गेजेराव माबाफोर जुदि जाथाय जायोब्ला बेयाव दख'रा एबसुआ जेबो दायि थानाय नङा। बेनि दायनिगिरिया खुद बे सानै मानसिया जागोन इउटुबार बिथांमोना। दा बेवहाय बिथांमोन सानैया गावसिनि गामिफ्राव माबायदि खामानि मावबोदों उन्दैनिफ्राय इउनिटआव थानानै खामानि मावबोदोंना मावबोआखै न'खरनि जाथि बंस' बाय बाहागि बिमा बिफा सिनायनो रोङै बे सानै इउटुबारा जाथियाव गुलाय गुजाय लाबोबाय थानायखौ जों माब्लाबाबो सह्य खालामनाय नंला। दा बेनिखायनो बिथांमोनहा बन्द' खालामनांगौ बेफोरबायदि जानला मोनला खोथा बुंबाय थानायखौ। पार्टि खालामनोबा पार्टि खालामथों। हारिनि सिनस्रि हारिनि थाखाय खामानि मावबाय थानाय एबसु बायदि आफादखौ सोंखारिनायनि बिथांमोनहा अधिकारखौ बबेहाय मोनदों। दिनैहाय 24 घन्टा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनहा जाथिनि थाखाय हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिथांमोन बायदि सानैया माब्लाबा जाथि आरो हारिनि न'खरनि गामिनि ओनसोलनि माबा मोनसे बेबायदि खामानिफ्राव बिथांमोनहा बिबान लादोंना दायित्व लादोंना गामियाव बिथांमोनखौ माबायदि स्वीकृति होयो बिथांमोन सानैया न'खरनि बिमा बिफानि खोथाफोरखौ माबायदि मानियो माब्रै सोलियो मारै जायो मारै थायो जाय मानसिफ्रा दिनै रावखौबो सिनायनो रोङा बेफोरबायदि मानसिफोरखौ लानानै जाथियाव जोंहा जेबो जाया। दिनै एबसुआ जुदि सानसे गैयाब्ला
जाथिया मा अबस्थायाव जागोन बिथांमोना बे बाथ्राखौ सानदोंना सानाखै। दा दिनैनि अबस्थासिम जि अबस्थायाव लानानै फैबाय एबसु बायदि आफादा, दा बेवहाय बेखौ सोंखारिनायनि बा बुंनायनि लाजि फोनांनायनि अपमान खालामनायनि बिथांमोना बबेहाय बेबायदि मोन्थायखौ मोनदों। दिनैथ' आं बुंगोन जे बिथांमोन बायदि सानैया जाथियाव गैयाब्लाबो थायाब्लाबो जोंहा हारियाव जेबो खहा जाया। दा बेनिखायनो बिथांमोनहा जुदि हारिखौ मोजां मोननाय जुदि बिथांमोननाव गोसो गैयाब्ला बिथांमोनहा बर'खौ एंगारनानै गुबुन हारि जाहैयो ना मायो हाबाय जेबो बुंनांगौ गैयासो होनना आं बुङो। दा बिथांमोन सानैखौ जोङो खावलायगोन जे इयुनाव आरोबाव बेबायदि खुनु जेबो एबसुनि हेंथायै एबसुनि एगेन्स्ट बेबायदि बाथ्रा जाहाथे बुङा, माहारियारि आफादनि हेंथायै बेखिनिखौ जोङो खावलायहरगोन। थाबैनो बन्द खालामनांगौ आरो इयुनाव जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थाबावोब्ला बेनि माबा मोनसे फिन जाथायनि दायनिगिरिया खुद बिथांमोन सानैया जागोन। दा बेखौ जोङो गोख्रों रावजों जोङो गणगत दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बुंबाय। बुङोब्ला गोबां बुंनो हायो बिथांमोन सानैनि एगेन्स्टआव, नाथाय जोङो जाथिनि हारिनि खामानि मावग्रा सानग्रा जोङो बुजिगौ सोरबायदि मानसिजों माबायदि बुंनांगौ माबायदि रायज्लायनांगौ जोङो मिथियो। बिथांमोनखौ जों जाम्बा होननानै माथा गाज्रि खर' गाज्रि होननानै जों रेहाय होनो हायोब्लाबो दिनैहाय अभार जाबाय बिथांमोना, आरो बिथांमोनखौ बिदि लाइ होबाय थानाया जोंनि समाजनि थाखाय बिराद मोनसे गाज्रि थासारि लाबोगोन। दा बेनिखायनो जाम्बा होननानै खर' गाज्रि होननानैबो जों रेहाय होनाय बा लाइ होनाया बेवहाय जोंनि थाखाय उपजुक्त जानाय नंला। दा बेनिखायनो नङाबा गुबुनफ्राबो बेबायदिनो लाइ मोनगोन। आरो माखासे इउटुबारफोर दंबावो जायफोर इउटुबारफ्रा बेबायदिनो दिन बकितलाबाय थानाय